इन्डिया एआई इम्पेक्ट सामिट 2026आ गोदान दिल्लीयाव ब्रैथि सानाव आगान होबाय। बे हाबाफारिया खालि गोदान दिहुनथायनि थाखायल' नङा, बेयो मोनसे गिदिर दाथायारि सोलायनायनि गुनखौ दिन्थियो। गुगोलनि सिइअ सुन्दर पिचाइआ भारतनि थाखाय फुल स्टेक रादायखौ बोखारबाय। बेयो मोनसे फालांगियारि बिथांखि नङा, बेयो मोनसे गोजौ थाखोनि एआई गोहोगोनां हादोरनि मोनसे आगान। गुगोल डीपमाइन्ड आरो अनुष्ठान नेशनेल रिजार्भ फाउन्डेशन (एएनआरएफ) नि गेजेराव मोनसे जारिमिनारि माइलखुन्थिया जोनोम होबाय। गिबि खेबनि थाखाय भारतनि बिगियानारि आरो बिजिरसंगिरिफोरा फ्रन्टियर एआई मडेलफोरनिसिम थोंजों समान थाखोसिम सौहैनो, जाय मोनसे समाव मुलुगनां बिरोंदामिनयाव गोहोगोरा हादोरफोरनिसिम आखायाव दंमोन। जों एलफा गेनननि सोमोन्दै मिथिनांगोन, मोनसे एआई मडेल जाय सावस्रि जोथोननि जांख्रिखांनायाव जांख्रिथाय लाबोनो थाखाय गोथौ रहस्यखौ बिजिरनो हानाय मोनसे मडेल, आरो आरएआई जायखौ पिनपइन्ट गेबेंथिखौ बोथोरनि महरफोरखौ इयुन रादाब होनो थाखाय महर होनाय जादों। बेफोर आगजुफोरखौ भारतारि बिजिरसंगिरिफोरनि आखायाव गथायनायनि थांखिया रोखा जादों दि मुलुगनाङारि थाखोआव भारतारि डाटाजों भारतनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय, नाथाय बयनिख्रुइबो स्मार्ट एआईनि थाखाय मोनसे गाहाय सिनस्रिनि गोनांथि जायो। बेखौ नोजोर होनानै सुन्दर पिचाइआ आमेरिका इन्डिया कानेक्ट हाबाफारिफोराव बेखेवनानै होयो। बेयो मोनसे गिदिर लेङाइ लैथो केबल मावथांखि जाय भारतारि थोंजोङै आमेरिका, सिंगापुर आरो खोला भारतजों फोनांजाबनाय। बेयो इन्टारनेटनि फोनांजाबनायखौ गोख्रै खालामनायनि थाखाय नङा, बेयो रियेल टाइम एआई प्रसेसिंनि थाखाय गोनांथि जानाय हाई स्पीड डाटा फोनांजाबनायनि थाखायबो, जायनि थाखाय भारतनि स्टार्टअप्स आरो सोरखारारि सिबिथाइफोरा माब्लाबाबो एआई बादायलायनायाव उन जानांनाय नङा। लैथोनि केबलफोरा सोलोंथायारि बिजिरसंनाय आरो गुदि थाखोनि रोंग'थिनि जथायजों भारतारि दा एआईनि बाहायगिरिफोरा नङा, एआई इयुननि थाखाय साखाफारा जागासिनो दं।